थैरनाय फाननाय तिप्रासानाव मोथाङै थैरनाय फाननाय तिप्रासानाव मोथाङै दिनै रेलि होमलाय माने जों दिनै खादुमानि रेलि बजनकलनि एरिया आन्डार जलकृष्णनगर एडिसि भिलेज 17 गलाघाटी विधानसभानि एरियाव दिनै जों खादुमा रेलि मा खालायो ताङो इनके नर जतन साइमानो कयेकदिन आगे चिनि तिप्रासा आथुक्रि खरंनिनो जे साल कथां कथां गुलि कगै थिगलायरे मानि बुनि बागै जों जास्टिस सानै तिनि जों अ जागा रेलि मा खालायका ताङो इनके तिनि अजथ एरें एरें ताङो कगना नां बुनि बिसने ताम षड़यंत्र दं आबनो तिनि जों चेरन इंथों हनिनाय जों तिनि खादुमा रेलि मा खालायका जों जतन काबलायजाक त्रिपुरा हास्टेक नांगै तिनि जों खालुमलायजाक ताङो इनके तंग गजांनि फेमिलिनि कायसा आथुक्रि फेमिलि रंनो कगिनाय तिनि दुइटा फेमिलि सर्वहारा खालायरेका बुनि बिसने जे षड़यंत्र तंमनो जों जवाब नायै तिनि जों खादुमा रेलि मा खालाय दं जास्टिस सानै अबनि बागै सानमु जोङो माननीय बिप्लब कुमार देब मुख्यमंत्री जे बुनि सरकारि तंमनि बिसिङो जे लामा हाइमे हनि जे कायसे इन्जिनियर सस्पेंड खालायमानो के तिनि आसामि साइमानो सुकान्त दास आसामिनि साइमानो बनो फासिर होनो बागै बर्डार थों आबनो जों नायथाय जों नुनाय निंथों जास्टिस सानैनो जों तिनि अर खालुमानि रेलि खालाय जाव पारानि मुं खेतम बजनकलनि एरिया आन्डार जलकृष्णनगर एडिसि भिलेज ताई विधानसभा के 17 गलाघाटी।